একটি পুলিশ স্টেশন 7 নম্বর হাস্তিনি আসুক ফাঙ্গকরা পার্টিনি বন খুলুমুং তৈ যত ফাইমানজাক ফাইনাय অক্রা চাকরা যত নআনি খাকা হামিয়াফোरै ডিভিশনের রিপোর্ট নামথাंनाय মোট অঞ্চল কমিটির সংখ্যা 5টি মোট প্রাইমারি কমিটির दिनै साल 2 नि एमसी कॉन्फ्रेंस चिनर खुमुलुंग नुवाई ऑडिटोरियम में दंगो 10-11 जुलाई अबचिनी सेंट्रल कमिटी एमसीसी बसर वाइसे खाइजागो अबचिनी एमसीसी कॉन्फ्रेंस के इम्पोर्टेंट लाइट गुरुत्वपूर्ण चिनी ओ एमसीसी कॉन्फ्रेंस चिनी 4टा चिनी एजेंडा दंगो काइसे अंखाय प्रेजेंट पॉलिटिकल सिनेरियो द स्टेट ओदिजों सालाय दंगो ते 2 नम्बर एजेंडा अंखाय फोर्टकमिंग एडीसी इलेक्शन 2020 ओदिजों सालाय दंगो ते 3 नम्बर अंखाय चिनी फंड रेजिंग पॉलिसी ना तो इसिं सालायनाय ते मिसलेनियस जों तो साइमानाव चिन आईपीएफटी पार्टी एसे स्टेट रिकॉग्नाइज्ड पार्टी जों दिनै ओ कॉन्फिडेंस बिहेस के दिनै प्रेजेंट पॉलिटिकल सिचुएशन आबाद जों जत तीन डिविजन लेवल दिनै आईपीएफटी पार्टी 33 टा डिविजन दङ 33 डिविजनल कमिटी जों बर थांनो रिपोर्ट नानाय बर 19 डिविजन प्रेसिडेंट सेक्रेटारि on the return बर रिपोर्ट ना उचों रिटर्न रिपोर्ट ना माने परेवो दिनै पार्टी ताम उइकनेस दं ताम कमजोर दं आबाद जों जासाय खायो बनि बागै दिनै अबा दिनै एमसीसी कॉन्फ्रेंस बलायखिनि इम्पोर्टेंट गुरुत्वपूर्ण बनि बागै दिनै आगामी इलेक्शन एडीसी इलेक्शन 2-3 मास परे नंनाय आबाद ती भाइनो जों डिटेल सालायनाय दिनै पार्टीनि स्ट्रेंथ बोसोर दं दिनै पार्टी नि सीट न जों दल खामानि खालामैया अमर जों पूरा रिपोर्ट नानाय बरि बागै आं खागाव दिनै 2 दिन दिनै एमसीसी कॉन्फ्रेंस दिनै 2020 नि बागै बेलाय नांमानि स्पेशली दिनै फाइनेंशियल एडीसी इलेक्शन तयै जों वन सबजाक जों दाव दिनै अर्गेनाइजेशन साबुं खपं जों सामंथाय दङ अर्गेनाइजेशन तेबो जों रागै दङ न साइमा खाना दिनै ओ मासाव प्राय दिनै प्राय 3-4 हजार फैमिली गुबुन पार्टी होते दिनै पार्टीआव फायखा जों साब्रं दिनै प्रग्राम खाय दङ दिनै गन्डासरा हैरागो दिनै कांचनपुर दिनै कैलाशहर दिनै कमलपुर खोवाई दिनै सदर एरिया दिनै साब्रं राव जों नुग दङ साब्रं ब्रुम कोन पार्टी आगै आईपीएफटी फाइ योगदान रय दंफायो अब सिदु जों कक समाय दिनै non social media nogo TV nogo kontraka bongkhai tongo abar bagai जों खागाव दिनै फायनाय 2020 नि एडीसी इलेक्शन अबयस्य दिनै आईपीएफटी जों गप्लायनाय आईपीएफटी जों मैक्सिमाम सीट नागैनो जों वानसक दंगो जों आईपीएफटी पावर दखल खायनाय अबर दिनै हरनो आबनि बागै आं कयनाय जत दिनै दिब्रामरा रगनो ताबो जतनो बुजिगै दिनै बुद्धिजीवी कर्मचारी the young generation जत्न ताबो हमके बर बुचिखा जों दिनै एकटानो दिनै उद्देश्य दिनै हम दिनै लास्ट फाइट जों दिनै आईपीएफटी जों एडीसी एरेनो तयै जों स्टेटहुड नायगो जों डिपार्टमेन्ट नायगो आबहाय नक साइमानो दाव दिनै डिस्ट्रिक्ट काउन्सिल गोबां आगाव दङ जों दिनै आईपीएफटी बीजेपी सरकार 2 बोसोर जों गोबां सामथाय दङ साइमानो दिनै दाव डिस्ट्रिक्ट काउन्सिलबो स्लाइजागै दाव टेरिटरियेल काउन्सिल होननाय आबाव जों नुय दङ आबाव खागाव बिसा नायसिंदि दिनै ओ एडीसी जों इलेक्शन परेवनो जों खायनो दिनै आईपीएफटी पार्टी जों आगेनि खायख्लायनो जों मुभमेन्ट खायनाय नौ नुखाना जों नियाफ्राव बाहायनो जों पुरा दिनै एडीसी जों बन्दा खखा आव प्लाय सक्सेसफुल जतनो जों नुय दङ माने गारि गासिनो अंखालिया माने सैसानो फात्र अंखालिया अबाय जों माने कमप्लिटली 100% सक्सेसफुल जों नुखा अमर प्रमाण खायो जे दिनै पाब्लिक जों सपोर्ट खायो जनगण जों माइ दङ अबन प्रमाण अबन बगै आं कयनाय जत्त दिन तिब्रासारनो नट ओनलि तिब्रासा दिनै गुनि गुबुन फामबाराव भाइनो ताबो दिनै पार्टी जोगदान रय दंफायो
जों नुखा दिनै कान्जानपुर जों नुखा दिनै मुस्लिम बाइरक दिनै वानसारक दिनै जाखमारक गोबां मताबक दिनै पार्टी बराव जइन खाय दंफायो आबो दिनै माबे बेलाय गाहाम जों ताबो सारा त्रिपुरा जों बुइ दङ दिनै कनफारेन्स पार्टमेन्ट परेगो जों जत्त दिनै केरारनो दिनै भलन्टियार्स दिनै डिभिजन सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दिनै MCC मेम्बार जों सायरनाय जाते जों सामंबा खायनाय अजाराव कुनो थङै जायदों जराखै जराबाय शर्ट जों कनफारेन्स पार्टमेन्ट परेगो नों जों व्यापक भावे अल त्रिपुरा जों टुर खायनाय अल त्रिपुरा जों केम्पेइन खायनाय अल दिनै सुरुङै थांगा आरो आं खागाव जाते दिनै आगामी दिनाव दिनै रेजाल्ट गाहाम खायनाय दिनै अबयस्य दिनै IPFT पार्टी जों ADC जों केपिटेल खायनाय जों पावर खायनाय अबनो जों वानसौइनो दाबो दिनै कर्मीराव दिनै लिडाराव जों सामंख्लाय दङ जों जागा जागा थाङो जों केम्पेइन खाय दङ दिनै इउथ बहायनो दिनै IWFT दिनै आर्टिसा दिनै एलाइड अर्गानाइजेसन गावनो जों दङ बर' जतन दाबो जों खाकफुरबाय खाकराक बाय क्लेबराव सामंखाय दङ मोनबा आं जतन हायनो आंनि पार्टिनि तरफ থেকে खेसे पार्टी सम्पादक हिसाबै आं जतन हामबाय खाका हामदिया खरो हामबाय सर IMW नि प्रबि देबरमा रंगमान नति MCC मिटिं आबा हाय कुनु आबा ताबो जों खरमायको जों खागाव जों खोनाराव जों अबनाय जों कुड थानाय हायनो हाय अंगि हांख्लाय जों दरेसे लोवार कुड जदि बम्माय हांख्लाय जों बनो जों हायर कुड जों ट्रांनाय जों आबा वानसाव लायखा जों हाई कुड फानो जों बनिमां बिचार नायनाय आं खागाव अबयस्य बनिपुर दुष्करि जों सायमानो ब इनोसेंट बर बपुर आरो इनभल्व करि दिनै प्रबि देबरमा ब कायसो दिनै कर्मी ब दिनै मोटर वर्कर यूनियन ब कायसा लोकल नि दिनै प्रेसिडेन्ट ब कुनो आरो इनभल्व करि ब टोटली इनोसेंट बनिबागे जों खागाव कादै जों जस्टिस जों माने कुड जों रायरिनाय हामबाय आबोखे सर आबोखे MCC मिटिं आबो तै कुन सा सालायजा आबो जों सालायनाय आबो जों अलि सालायजा जों एबेन दिनै सेन्ट्रेल लेभेल प्रेसिडेन्ट आं जों दिनै फुङावबो जों आबो जों आचौ पायो दखानाखौ जों बनो लोवार कोर्टआव जुदि बेल मायाखै जों बनो हाई कोर्टआव जों बेल साननाय हामबाय